তিনি সানখলা ইন্ডাস্ট্রিও চিনি পার্টি IPFT সিমনা ডিভিশন कमिटि बाय जुगालिजाक जों कायसा कम्बल डिस्ट्रिब्यूशन प्रग्राम खायना थांदों विशेष कर जों हामबायनाय चिनि बरम गोनां मिनिस्टार शुक्ला सर अनुवातियानो बिनि चुबांबायनो जों तिनि जागा 100 जना हाय बरकनो गोसांमानि जरावो जों जतन साइमानो गोसांमानि जरा तो तंथंनि जरानो हायफानो जरा गरै बररंनि हिंगायतो जेकुनु जरावनो तंथक्रि हायसि बनि बागै गोसांमानि जरावो बावनो किछा साफाना जों हेल्प खालामनो हनै वानसुक लायै चिनि मन्त्रि बाय सालायै जों जागा तिनि 100 जना हाय बरकनो जों कम्बल बागनानि थांगिदों बो जागाबो अब हंकाय तमाकारि सिमना अबकाय सिमना इंडस्ट्री हिनमनो सानखला बिसि ओ जागानो जों तिनि कम्बल बागमानि प्रग्राम नाय तो सिमनानि जे ओ एरियान बादे तै आलका जागा बुटारना वानसु जतो थांनाय तो जों तमाकारि ओरिखा आरो प्राय 100 नि ओरिखा ओ जागावो कुनु बमा हाय पार्टी सिंगाम हाय वानसु गया जरा सुग गया बजेसे पार्टी फां खालाय तंथुन बनि बागै जों आमा हाय बरनो रेना नै वानसु लायै जों तिनो प्राय 100 जना हायनो तिनो जों सिलेक्शन खालाय रेना बागै नायतं लायै ताबो ओ 100 जना जे तमनो आमसानि जे गरि रंनि बागै तै काबार दंमोन 100 जना रं अंनि आबो जों बो तिनि जत साबिसेन जत न रिमनानि मद सिन थानि मास खमदा रिमालिया हायफानो जों वानसुक जाक नेक्स्ट अ मासनि बिसिङनो नेक्स्ट रगताय लास्ट दिगे रगतायसा जे मानसाक रेनानि बागै जुबानानि बागै जों साइतो गैतो